खुलुमका जतननो आं जनजाति सुरक्षा मंच त्रिपुरा प्रान्तनि कनवेनार ओंगै चिनी त्रिपुरानि साउथ त्रिपुरानि जे ताकुक आचाक्ला त्रिपुरा जनजाति संस्कृति समागम चंगमाय बाक्सा त्रिपुरानि हयते दिल्लीयाव फायै 24 तारिखआव रेली चंगमाय बाक्सा फायै आबोनि यागुलो लक्ष लक्ष बरकनि कायसा समागम माने यागुलो बिनि मोबाइल बाय चिनी जे कानेक्टिविटी ओ मोबाइल नि कानेक्टिविटी बा नेटवर्क नि प्रॉब्लम ओंगै जों बबाय सम्पर्क खालामनाय ओंगै आबोनि यागुलो जों आजरानि हयतनो दिल्ली पुलिस जोंनो जों Kwmanai Achakla Borok rutugwi yakoni kari nahai manka aboni bagino Delhi Police no chung belaikai salute belaikai abhinandan belaikai kha kaham yafaro chini o Achakla Tripura no chung rutugwi kari manka Delhi Police ni bisingtui tei logio sanani musungo Achakla Tripura takuk bini nokni nok nukhungni borok bini gusti gararok keo phono bini bagai wana cinta ta khlailedi bo kachang kachang noko kaham kongkai phai sokpainai आबोनि बागैनो जों साइमानो सारा भारतबर्षनि जेसा जागाफोराव तंगै तंगै ताबुक चिनि भारतबर्षनि जारा नायमथां बाहिनी रक पुलिस कर्मी रक बरक बेलायखाय सिकिउरिटी रिवो जोंनो बेलायखाय साकथारै सामुंखायो अक साकथारै सामुंखायमोनि बागैनो बनो जों नेटवर्क बा बिभिन्न नि बिसिंथि बनो जे रुतुगमाय आंगै तंखनो बरक रुतुगै कारिखा मनि बागै बेलायखाय बंनो खा काहामतै खा कुफुरियाफोर जतननो खुलुमबाय